खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै 9 जुलाइ 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांदो। गिबियावनो दङ मेष राशि। हारसिङै सम हगारनाया मोजां, नाथाय नोंथाङा नोंथांनि गोसोआव माबा मोनसे सोलिबाय थानायनि थाखाय जिंगासिनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि सावस्रिनि फारसे गोसो गैयै जानो हागौ। वृषभ राशि। नोंथांनि अनसुला आखुआ दिनै गोबां गोजोनथाव बुब्लिफोर लाबोगोन। मोजां सान। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि थाखाय थोजासे सम मोनगोन। दिनै नोंथाङा गावनि जिउनि साबसिन सानखौ गावनि जिउ लोगोरिजों बारहोगोन। कर्क राशि। सोरजिलु हाबाया नोंथांखौ रिलेक्स लाखिगोन। नोंथांनि जिउ लोगोरिया थारैनो नोंथांनि एन्जेल आरो दिनै नोंथाङा बेखौ मिन्थिगोन। सिंह राशि। नोंथांनि खाथिनि सुबुंफोरा गावारि थाखोआव जेंना सोमजिहोगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरिनि मोनसे गोदान गोमोथाव बिथिं नुनो मोनगोन। कन्या राशि। दिनै नोंथांनाव गोबां बिबांनि रां थागोन आरो बेजों लोगोसे गोसोनि सुखु फैगोन। नाथाय दिनै नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनाय समाव गियान गोनां जा, मानोना नाङै नांलायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाया जानो हागौ। तुला राशि। लोंनाय आरो जानायनि समाव सांग्रां जा। सांग्रांथि गैयैआ नोंखौ बेराम खालामनो हागौ। दिनै न'निफ्राय बायजोआव थांनायनि सिगां गावनि गेदेरफोरनि बोर ला, मानोना बेयो नोंथांनो मुलाम्फा होगोन। वृश्चिक राशि। जायफोरा गावसोरनि रांखौ बेटिं एबा जुआयाव बाहायदोंमोन बिसोर दिनै खहा जानो हागौ। बेनिखायनो नोंखौ बेटिंनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होनाय जायो। दिनै नोंथाङा लोगोफोरनि गेजेरजोंबो गोनांथार सोमोन्दो लाखिगोन। धनु राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि थाखाय माबा मोनसे जुनिया खालामगोन। मोजां सान। मकर राशि। नोंथांनि रंजालु आखुआ गुबुनफोरखौ खुसि लाखिगोन। न'आव मोनसे हाबाफारि खुंनायनि जाहोनाव दिनै नोंथाङा गोबां रां खर्सा खालामनांगोन। बेयो नोंनि रांखान्थियारि थासारिखौ गाज्रियै गोहोम खोख्लैनो हागौ। कुम्भ राशि। दिनै जुदि नोंथाङा नोंथांनि सावस्रिफोरखौ मोजाङै दिन्थिफुङो आरो खामानियाव नोंथांनि थिरांथा आरो थुलुंगाखौ दिन्थियोब्ला नोंथाङा मुलाम्फा जानो हागौ। मीन राशि। गिनाया नोंथांनि खुसिखौ खहा खालामनो हागौ। दिनै नोंथाङा मोनथिगोन दि नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरियानो नोंखौ अराय समसिम मोजां मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।